गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। आंनि लाइफआव फैनायनि थाखाय साबायखर। दासो गसाइगाव बारबाय। बा बिथांनि न'खरनि मानसिफोर दंमोन, बिदा बिबाजै आरो जोंखौ लोगो हमनो थाखाय गोबां गामिनि रायजो राजा बिथांमोना फैदोंमोन। आं बिराद मोजां मोनदों गोसोखौ न'खराव खेबसे थांना फैनानै। आरो लोगोसे नै प्रकास बिथाङाबो दङ। आरो बिथाङाथ' गोबां मा होनो ससियेल वर्क खालामनायावथ' जेनेबा गोबां आखाइ थाखायो बिथाङा। आरो बिथांखौ माबा मोनसे हेल्प बिबाथायथ' मोनखायो, न' डाउट मोनैनि खोथायानो फैया। आरो न' मोनहैनाय लोगो लोगो एसे इमसनेलबो जाबाय जोङो बयबो। दुखु मोनदों आरोना, गोमानो गोनां जाबाय, दुखु मोनबाय गोबां। जा हायो एसे होनानै फैबाय, बाट बेखिनिया साफिसियेन्ट नङा। बिसोरनि जिउ खोमानायावहाय जों जिमानखिनि हैदों बा जाय जाय बिथांमोना हैदों अनसुंथाइ, जाय बिथांमोना हेल्प हैदों, बेखिनिया साफिसियेन्ट नङा। थेवब्लाबो एसे गोसोखौ एसे नेटवर्क प्रब्लेम जादों। ओमफ्राय मा होनो दायो जोङो दतमाथिं थांगासिनो। दतमा जानानै क'क्राझार ओंखारहैनोसै। मानो होनोबा प्रकासाबो गारिखौ लागौमोन, गावनिखौ माबा एक्सिडेन्ट जादोंनो बेस्रा। एक्सिडेन्ट जानानै एसे फाहामहोदो आरो। ओमफ्राय दायो जोङो दङ नै नानिमोन ओइथिंबो दङ। आरो नै जोंहा आदा, बिथांखौबो बिराद साबायखर बावनांगोन। एसेबां गोजान फुंनिफ्रायनो गारि सालायगासिनो बेस्रा। थेंक इउ आदा। अननांगोन ना बिनानावखौ, नङा होमबा? नोंखौ फार्स्ट जनक कुमार ब्रह्मनि न'खराव अनसुंथाइ होफैनाया आब' नोंनो फार्स्ट जनक कुमार ब्रह्मनि न'आव अनसुंथाइ फैनाया साबायखर। बिराद मोजां जादों आब' अनसुंथाइ हैनानै। औ, आंनावथ' एसेबां रां रुफा गैया, अब्लाबो आं जा एसे खामाय नेटवर्कआ बिराद प्रब्लेमथार। रिकानेक्टिं जागासिनो। आब' गेमस्रि जोंसार मोसाहारिनि न'आव फैयाखै नामा? आगै जोङो दिनैनो र'दै एसे था। माने जोङो दिनैनो थांनो सानदोंमोनथ', ओमफ्राय नै दायो मोनाबाय। दासो जोङो गसाइगाव बारदों। दहाय फुङावनो फैनाय जोङो, आठथायावनो फैदोंमोन। ओमफ्राय एसे नै बङाइगावआवबो हाबबाय। ओमफ्राय आरो क'क्राझारावहा आंखौ आरो मा नाम मोनलाय, मा दख'ना स्ट'र मोनलाय, बेयावबो एसे बरायबाय। हो? माइनाव दख'ना स्ट'रावबो बिथाङा आंखौ बरायबाय। बेयावबो दसे नेनांगौ जाबाय। आरो आगैमोन आंखौ लोगो हमफैदों क'क्राझाराव, बेयावबो एसे गोबाव जाबाय। ओमफ्राय बेयावनो एसे लेट जाबाय आरो। फुंनि 8टा बाजियाव फैनानै नै दासिमबो बिराद गोजानलै लामाया। ओमफ्राय लामाया एसे गाज्रि ना, दालाङाबो जि गिथावना गिथावना दंथारो। आंनि भिडिअ नेक्स्ट गाबोननो नुगोन दे, जुदि दिनै आपल'ड जायोबा। जुदि दिनै थाबनो मोनहैयोबा आङो आपल'ड खालामगोन। गाबोन थांगोन। ओमफ्राय आङो दायो बङाइगावआव थालांसै आरो। थांथ'ला गुवाहाटियावहाय, बङाइगावआव थालांसै। गाबोननो फुङावहाय माबायाव थांसै। मा जायगा माबानिया जोंसारनिया पाटगाव जाहैबाय। औ, पाटगावआव गाबोन थांगोन। आब' सना दाबो न' मोनफैयाखै नामा नों? खैथासोआव न'आव मोनफैगोन आब' नों? सासे जोबोद अनसुलि। थेंक इउ स' माच आगै अनजिमा बसुमतारी। गैया, नै दासो गसाइगाव बारदों। माबा मोनबाय जों बावरागुरि आंथ' सिनाया। जोंना प्रकासआ सोनाबथिं फैबा प्रकासखौनो लोगो लाबाय थानांसिगोनलै। बिराद गलि गलि सिनायथारो माथो बियो। जोंनाव फैयासै नों बेरायनो, आं लेंहरदोंमोन। सरि आगै, बिराद टाइमानो माने थोआसै। बिराद टाइम लाबाय जोंनाव। गड ब्लेस इउ आब', थेंक इउ स' माच। आब' नोंखौ आं लामायाव नुदोंमोन, जों लोगोजों थांदों। नोंसोर गारि सायावखाय रायज्लायहरनो हायासै आब'। लोगो हमनो गोसोमोन।
ओंखारथ'नाङा बोरैबा जानानै दङ ना ओंखारथ'नाङा उनावहाय लोगो फैगोन बिराद सम दङ जोंहा बर'जों बर' नायलायाबा जोंहा सोर दङ गावजों गाव एना एनि जाबाय थायोब्ला बेनोथ' मा गावजों गाव नांलायबाय थानो बे मानसिनि जिउआ दिनै दङ गाबोन गैया मिथिबायना इमान नांलायबाय थानानै माबाबाय थानानै सोरजोंबा एना एनि खालामबाय थानो जोंहा सम गैया ओंखायनो जा एसे हायो हेल्प होनांगौ मालदार मोनबाथ' बिराद हेल्प होगौमोन आं मालदार नङाना आब' भिडिअखौ नुवाखै खालि माथोल' खोनादों भिडिअखौ नुवाखै माने माबा रिकानेक्टिं जाबाय थादोंमोन ना आगै फन खालामदों आं हेलौ आगै हेलौ औ माबा गसाइगाव बारबाय खोमा मा गामिमोन बङाइगाव थाहैगोन ना आब'? बङाइगाव गाबोनबो थांनांगौ आंथ' दिनैनो थांनो सानदोंमोन ना ओमफ्राय नै हालाना दा बिराद मेंबाय फुंनिफ्राय फैनाय आंबो दहायबा थाब मिन्थिबा आंबो लोगो हमगौमोन नोंखौ औ दहाय गसाइगावथिं थाङाखैना दहाय बेलेगथिंसो थांदो गुरै मोनदों आब' सना दासो ने फैनायाव गसाइगावजों फैदों गसाइगाव बारबाय दा थांदोंना मंगला जरा परबत जराजों परबत जरा ना परबत जरा परबत जरा बै माबा दङ ना जोंनि गुरुदेब कालिचरन बाबानि माबा दङ ना इयो काजिगावथिं थांदो आंखौ थाङा मिथिबा आंबो लोगो हमनो थांगौमोन नोंखौ इयाव थांनानै आगै माने दिनै लोगो हमनो होनबाबो लोगो हमनोनो हानाय नंखायामोन आगै माने दिनै लोगो हमनो होनबाबो लोगो हमनोनो हानाय नंखायामोन लामाया बिराद गोजान ना ओमफ्राय जों एसे थाब थांनांबाय आरो बेलेग दिना लोगो हमगोन दे आगै बहुत टाइम आङो माने नों मा होनो क'क्राझाराव फैगोन बेखौ मिथिखादोंमोन आरो ना ओमफ्राय आङो दहायबो नटिफिकेसन फैबाय नायबाय नों प्रकास रायलायथ'लाय आंनि लाइफआव दे होमबा आगैना उनाव रायलायगोन हाय गाइस दे स' जाबायाव गेमस्रिनि जेसेबांखिनि भिउवार्सफोर माबोरै दङ बेवहाय आरो लोगोसे गेमस्रिनि जेसेबांखिनि साबसक्राइबारफोर जों दिनै थांबाय गेमस्रिया मोनसे थांखि लानानै फैदोंमोन बेवहाय बे थांखिया मोजाङैनो मोजां जाफुंसारबाय खिन्थु बिथाङा फुंनि 8टानिफ्रायनो फैदोंमोन आरो लोगोसे बेवहाय ओंखारबोनायजों लोगोसे गुवाहाटीनिफ्राय फैनायाव एसे टाइम लाखायो नङा होमबा स' बेजों ट्राफिक जामबो जाहैदों आरो लोगोसे बेजों फैनानै क'क्राझारावहाय एसे दखानाव एसे बे लेट जनक कुमार माने ब्रह्म बिथांनि न'खराव जि आदा दङ आरो लोगोसे आदैमोन बिसोरनि थाखाय न'खराव दख'ना आरो जि हायो बिथाङा जि जोम होबाय आरो लोगोसे माखासे बिथाङा अनसुंथाइ होबाय आरो बिनि थाखाय गोसो गोरबोजों आं गेमस्रिखौ गोजोननाय जासियो जे बिथाङा जे गावनि जि रां गावनि जि एसे इनकाम सर्स जेसेबां गैयाब्लाबो बिथाङा जि दङ बे इनकाम सर्सजों बिथाङा गावनि मददखौ गोसो गोथारै होफैदों बे बिराद गेदेर बाथ्रा आरो बे साबजाथाव बाथ्रा आरो लोगोसे आं बेवहाय गोबां एक्सेप्टेड खालामो हाजारखि सोरबा नेवसियानो मानो आं बेवहाय बुंगोन ससियेल वार्क आरो समाज खामानि मावनायावहाय आं अलवेज सापर्ट खालामखायो आरो आं खालामबायानो थागोन थेंक इउ स' माच जेसेबांखिनि रायजो राजाफोर मंगला जरानि बिथांमोनहा नुजाथि फैबाय बेवहाय फैनानै ओरैबायदि लोब फैदों आं आसा खालामाखैमोन जे बेबायदि फैगोन होननानै आं स्पेसियेलि बेवहाय मंगला जरानि गावबुराजों लोगोसे बिथांमोन आरो आंखौ जाय कल खालामनानै लेंहरदोंमोन बा जाय कल खालामनानै जोंखौ गाइड खालामदोंमोन लामाखौ खोन्थाहरदोंमोन आरो लोगोसे बिथाङा दानि फट'बो हरबावदों आं बै ब्रादारखौ आं नामखौ गोसोआव गैया खिन्थु आं बिनि थाखायनो आं थेंक इउ जासियो बे ब्रादारखौ गोजोननाय थाबाय स्पेसियेलि दिनैनि बे खामानियाव माने गेमस्रि दैमारिनि गोबां गेदेर आखाइ दङ गेमस्रि दैमारिया जुदि बे खामानिखौ दिनै मावामोनब्ला जों दिनै जनक कुमार ब्रह्मनि न'आवबो जोङो थांनाय जानाय नङामोन बिथाङा गावनि गोहोजों गावनि नाजानायजों बे खामानिखौ मावबाय थेंक इउ गेमस्रि बिनि थाखाय आरो लोगोसे जेसेबांखिनि भिउवार्सफोर आं बुंगोन गेमस्रि दैमारिया जे एसेबां गावनि साननायजों जे बेबायदि होफैदों आं बयखौबो ओंखारबो जानो लुबैयो बेबायदि आरो लोगोसे बिथांनिया गोबां गोसोआ गुवार थेंक इउ आरो ना स' दिनै
बिथांखौ माखासे सुबुंफोरा सोंखारियो आं बे बाथ्राखौ बेयावबो बुंगोन आरोना जाय मानसिया सोंखारदों बिथांमोना सोंखारिबाय थाथों आरो बिथाङा खामानि मावबाय थाथों जि बिथाङा हायो बेखिनिखौ मावबाय थाथों सोंखारिग्राया सोंखारि थागोन आरोना दिनै आंखौबो गोबां मानसिफोरा सोंखारियो खिन्थु आं नोंथांमोनखौ बुंगोन रायजो राजाफोर नोंथांमोना बिदि बायदि मदद खालामनाया गाज्रि जादों नामा बे मोनसे कुइसन नोंथांमोननि थाखाय आं बेखौ बुंगोन आरोना जुदि मोजां मोनदोंब्ला अब्ला नोंथांमोना बेबायदि लाइट होनानै मोजां मोनदों होननानै होन रायजो राजाफोर आं बुंगोन नोंथांमोननि सिगाङावहाय आरो नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बे भिडिअखौ लाइक खालामनानै हो जेसेबांखिनि लाइक खालामदों एसेबांखिनि नोंथांमोना मोजां मोनदों आं बे बाथ्राखौ बुंगोन आरो लोगोसे बुंदों मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम डाइरेक्टलि आरो गेमस्रिखौ डाइरेक्टलि एकदमबारे बेबायदि मा होनोब्ला आखाइ देखायनानै राइट गेमस्रि होनना बुंबानो जाबाय थेंक इउ गेमस्रि होननानै बुंबानो जाबाय नोंथांमोना मिथिया आं बे बाथ्राखौ बुंगोन आरोना स' थेंक इउ स' माच आरो नोंथांमोना बे भिडिअ लाइभ थानायनि थाखाय आरो लोगोसे आं बेवहाय गेमस्रिखौ आङो बे भिडिअखौ आं हेन्ड अभार खालामसै गेमस्रिया गावनि फारसेथिं बुंफिनसिगोन माखासे इउटुबारफोरनि नांलायनायनि सायाव माबा मोनसे बुंगोन नामा आब'आनो आं जेबो बुंथ'लागै मानो होनना बुंबा दानो बुंबानो माबा मोनसे जालायगोन नङा होमबा दा जोंनि भिउवार्सफोरानो गावनो मेलेम गोनां सासे सुबुं श्रेष्ठ सुबुं जोंखौ मानि थाखाय श्रेष्ठ होननानै बुङो जों मानसि जोंनाव साननो हानाय गोहो दङ स' नोंथांमोनानो मिथिखायो सोरबायदि मानसिया राइट सोरबायदि मानसिया रं बेखौ जोङो फोरमायना होबाय थानो गोनांथि गैला आरो दानि जुगाव बयहाबो मबाइल दङ हिसाबै बयबो एक्सप्लेन खालामनो नागिरो बयबो इउटुबाव भिडिअ खालामनानै हगारो बेयावहाय माने बांसिन कन्ट्रभारसि जायो आरो बेखायनो जोङो बेफोरबायदि कुइसनाव एन्सार होनायखौ माने गारथ'नांसिगोन मानो होनना बुंबा बिराद गिथावना दानिया माबा मोनसे खोथायावहाय माबा मोनसे बुंनोबा आरोना बेफोरबायदि दैमु मा होनगोन आगै जेबो नङा बेफोरबायदि मानसि थाबासो जोंहाबो माने ना थुलुंगा मोनसे फैयो बांसिन मोनसे जस फैयो आरो जोंनावहाय औ आरो मानसि हिसाबैथ' जोंना भुलाथ' जाखायोना नङा होमबा कमेन्ट रिप्लाइ होआ थांखि गयारि बिदि नङा आगै बहुत कमेन्ट फैदोंना बेखायनो रिप्लाइ होग'नो हायाखै आरो सेफ जारनि आगै सोरो आयौ मेहेरा आंखौ आगै होनहरबायलै आं मिनिनानै दोनसै ओइ मेहेर नों आंखौ सोमोन्दो लानाङा मिथिबाय आं नोंखौ लोगोसो सानो आगै होनलायलायनाङा मा खालामदो नोंलाय गुड जब आदा प्रकाशनिसिम आरो आब' गेमस्रिनिसिम जोबोद मोजां मोनदों जै बर' हारिनि जै बर' हारिनि जै बर' हारिनि जै बड'लेण्डनि We want justice! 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 We want justice! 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 जय बर' हारिनि खोनालायलायबाय खोमा मानसिफ्रानो Yes, बयबो जास्टिस होननानै लिरहरनांगौ जोंनि बर' हारिया एसेबां लोरबां नङा जे सोरबा मिनिबानो सोरबा जोंखौ नाख्रेबनो सानबानो जों नाख्रेब जानांगौ बा जोङो सिरि थानानै सह्य खालामबाय थानांगौ गोदोनि मुगा गैला मिथिबायना जोंखौ मा सानखो जों बर' हारिखौ नङा होमबा जों बर' हारिखौ मा सानखो जेनेबा जों थासेयाव बेबायदि जानाय माब्लाबाबो जानो हाया रायजो राजाफोर स' बिनिखायनो जों बिनि थाखाय खौसेथि जानांगोन जों बिनि थाखाय गेट टुगेदार जानांगोन इउनिटि इज भेरि इम्परटेन्ट फर आवर कमिउनिटिज स' बिनि थाखायनो जों गासिबो जयै खौसेथि जानानै बिनि थाखाय जोङो जास्टिसखौ बिबाय थानांगोन दिनै एबसुआ दुलाराय बर' फरायसाफोरा दिनै धरना होफादों स' बे बिराद गोजोनथाव बाथ्रा थेंक इउ एबसु आरो लोगोसे जोंनि मा होनोमोनलाय बेवहाय फैफानाय दिनै गेमस्रि आं बेखौ दिनै स्पेसियेल बुंगोन गेमस्रिनि थाखाय थेंक इउ स' माच जय बर' हारिनि जय बड'लेण्डनि जय बर' हारिनि we want justice no more fake encounter yes गोबां नुगासिनो मा होनो फेसबुकफोराव गावजों गाव जावलायालासिनो गावजों गाव जावलायालासिनो जों बयबो एकजुट जानानै जुदि जोङो दिनै हारिनि फारसे सानोबा माबा मोनसे
सानोबा जों माने जोंखौ रावबो माने नारसिननानै दोननो हानाय नङा मिथिबायना बेखायनो आं खावलायो गावजों गाव बखिलायनाय गावजों गाव माबालायनायखौ बुंनो नाङा माबा मोनसे गाज्रि नुदों मोजां रावजों मोजाङै बुंहर फन खालामनानै फन नाम्बारसाथ' थाखायो इउटुबारफोरनाव इउटुब चेनेल गोनांफोरनावथ' थाखायो बयनाबो बांसिनानो ओंखायनो जों जेरै मिलायलायनानै लोगो जालायलायनानै फैदों थिग बेबायदिनो नोंथांमोनाबो गासैबो ज' जानांगौ आरो जों बयबो ज' जानांगौ इउटुबारल' नङा गासैबो बर' माहारियानो मोजां थांदो बिनानाव अनथावथावनो थेंक इउ स' माच कल्पना मुसाहारि दासो फैगासिनो नामा औ दा मा मोनखो प्रकास आंथ' सिनाया दायो साकर नामा still no reply to me so sorry dear Bodo film creator sorry hello आगै सना सोरांसि बर' ब्रह्म गुड आब' बङाइगावआव अबेयाव थाखो आब' थागोनसो बङाइगाव क'क्राझारखौनो मोनाखै आङो बङाइगावआथ' खैथायाव मोनहैगोनथाय मिथिला नों दा बबाव थागोन बिनानाव उपाय गैयालै आंना क'क्राझारावबो आलासिबो गैया जाहैबाय गाबोनबो थांगोन प्रकाशआ औ जों ज'नो थांगोन नेटवर्कआनो थांलाय फैलाय बिथिं नेटवर्क नाङाखै मोजाङै भिडिअ लाबोबानो जायोमोन आब' भिडिअ जा एसे लादों आं नोंनो होगोन दे नोंसिनि बिदि मोजां खामानि आरो गोसो गुदुंखौ नुना गोसोआ गोजांस्रिउ लायो आदा आरो आब' सनामोन जै बर' हारिनि थारैनो नोंसोरनि गोसोआ बिराद गुदुं बिराद गुवार थेंक इउ स' माच रितु रानि आरो बेल' नङा प्रकाशआबो जेरै बर' हारिनि थाखाय गोबां हेल्प होबोबाय दै बेखौ दिनै जोङो जुदि बिथाङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लाङोबा जों बे गोरोन्थिखौ लानानै बिथांखौ साननानै थानाङा मानो होनोबा मानसि मालाबाथ' गोरोन्थिया जाखायो खिन्थु बेनि बे मोनसे गोरोन्थिनि थाखाय जेनेबा जोङो बिनि जिहेतु इमान दिनैसिम बेसे बोसोर जाखो बिथाङा ओरैबायदि हेल्प होदों जोंनि बर' हारिखौ बेखौ जोङो बैखौ बावगारनानै मोजांखौ बावगारनानै गाज्रिखौ बांसिन माने एबजर्ब खालामनो नाङा आरोना जेनेबा जेब्लाबो पजिटिभलि साननांगौ आङो दाख्लैनि भिडिअ'आवबो बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि माखासे अलखदाव गोलैनायखौ आं हेल्प खालामलांगोन थाखा फैसाजोंल' नङा दे थाखा फैसायालाय मा दिनै दङ गाबोन गैया जा एसे हायो जा गरसे गरनै हायो आं हेल्प खालामगोन खिन्थु सोरबाफोर जुदि माबा मोनसे अलखदाव गोलैयो जुदि आंखौ बुंहरो आं मिथियैयाव आं निस्सय थांगोन आरो प्रकाश बिथाङाथ' हेल्प खालामखायो न' डाउट आरो गोबां मानसि दङ देसुन जों दिनैयो हेल्प खालामनायाव जों दायो भिडिअ खालामनायखाय जोंल' हेल्प खालामो बिदि नङा गोबां मानसिफोर बेफोरबायदिनो सिंनिफ्राय हेल्प खालामग्रा मानसिफोर दङ जेरैहाय प्रकाशआ जेब्ला डनेसननि थाखाय माने पस्ट होयो बा भिडिअ होयो बेबायदिबा प्रकाशनो गोबां मानसिफ्रा प्रकाशखौ बिलिभ खालामनानै प्रकाशनो डनेट खालामहरो मानो होनना बुङोबा बैफोर मानसिफ्रा प्रकाशनि सायावहाय फोथायनाय दङ जे प्रकाशआ इनडाइरेक्टलिबाबो सोरबा गैजा रोङि न'खरखौ हेल्प खालामदों होननानै बै फोथायनाया थानायखायसो प्रकाशनाव डाइरेक्ट प्रकाशनि एकाउन्टआव जिहेथु बिथाङा NGO दङ BM सोदोब चेनेल बेयावहाय डनेट खालामहरो आरो बे फोथायनांगोन आरो बेफोरबायदि गावनि प्रिसियास टाइम हारिनि थाखाय खामानि मावो जों बेयावहा फोथायखानांगोन सोरबा माबा माबि बुंनायाव जोङो माने बेफोरखौ सानबाय थानो नाङा आरोना गावनिनो मेलेम दोङो गावनो साननानै गावनो बिजिरनो हाखायो आरो सोरबा माखासे इउटुबारफोरा ग्रुप दङ आरोना ग्रुप जानानै एड खालामनो थांदों आरो स' जोङो बेफोरखौ केयार खालामा मानो होनना बुङोबा जों सैलामाजों थांदो आरो जों सैथो खामानिखौ मावगोन बेखायनो हाजारखि ट्रल खालाम हाजारखि मा होन जों जेबो माबाया आरोना गोजोनबाय नोंथांमोनजों लाइफआव फैनानै दसे टाइम रायलायनानै आब' नों मा सिस्लाव दंजों माला बिया जागोन बेफोर कुइसनफोरनि एन्सारखौ देनांहाय होगोन आं
मंगलजरायाव थांना माबायदि मोनदों मंगलजरायाव थांनाथ' आं बिराद मोजां मोनदों आरो बे जिहेतु जनक कुमार ब्रह्म बिथांनि न'आव थांनानैबो आं बिराद मोजां मोनदों रायजो राजाफोरा ओरैबायदि अनसायदों ओरैबायदि मोजां बोर होदों ओरैबायदि मोजाङै बोर होदों गोसो गोजोनना फैबाय बहुद बेखायनो आं नोंथांमोनजों लाइभ फैनानै शेयार खालामनो होननानैनो लाइभखौ फैथारबाय आरो बिराद गोजोनदों बिराद सनमान होदों बिराद मोजां मोनदों गोसोआ आब' जिउ सना दासो थांगासिनो नामा औ दासो थांगासिनो नांला आब' नों मा थेंक इउ लाभ इउ नोंखौ मोजां मोनो आं थेंक इउ जोङो एक्चुअलि मेप नायनायसो फैगासिनो बेजोंनो दहाय जों लामाखौ बारबोदों बेयावहाय आं लाइभ होदोंमोन ना बिदिनो दहायनो बैजोंमोन खिन्थु लाइभखौ लाबायना आङो माखौ दहाय लाइभ लाबायना आङो बेवहाय मेपखौ माबाखौ नायनो लामाया हामाथारना माला मोनहैगोन टाइमानो बेसेबा जाबाय दोनथ'नोसै आङो दायो उनावहाय रायलायनोसै लामायाबो एसे बोरैबा चार्जबो गैला बिनि थाखाय जादों ओमफ्राय दा नों जायगाखौ सिनायखाबाय जायगाखौ सिनायबाय मेप नायनो गोनांथि गैला नोंसोरनि गोसोआ बिराद मोजां थेंक इउ मोजां गोसोनि बर' हारिनि थाखाय औ प्रकाश आं नोंखौ मोनसे खोथा सोंनो नागिरदों नोंहा गोसोआव दंना गैया जों सिगाङावहाय साइकेल रेलि खालामनायफोरखौ नों खालामनो मोनदो दा हा आं हाइ स्कुलाव फरायोमोन दै बे टाइमावहा ओरैबायदि ना नानि जोङो नानि आं सेम स्कुलाव फरायोमोन ना साइकेलजों बे टाइमाव आंहा साइकेल गैया ओमफ्राय जोंहाथ' न'निफ्राय स्कुला खाथि नालाय साइकेल रेलि जि होयो ओमफ्राय मानसिफ्रा जि खानाय सिनना लायो एबसु डिभाइड आसाम 50-50 जि होख्रावो बेबायदि बिराद खालामनो मोनबायले नोंलाय मोखाङाव माबा फुनला जोबनाय मा जोबनाय ओरै फुनला जोबनाय खिन्थु आं खानाय सिननो मोनाखै खानाय सिनाखै आङो गिदिंफादोंल' आरो थाबायदों जोंनि जायगायाव जोंना बेसेबां गोजान थाबायदों आयौ आथिं थिफुलायनाय जादों बे बाथ्राया खिन्थु थांनाय समाव गारिजों थांदों दै मिसाखौ मावनो बा थाबायनाय समाव खिन्थु थाबायनांदों आयौ बिराद थाबायनांदों जोंनि बिसिनानि माबाखौ सेस थाबायनांदों गिदिंजोबनांदों ओरैबायदि खस्थ' खिन्थु बे खस्थ'नि थाखायबो जोंहा माबा मोनसे फिथाइ मोनखागोनानो दा जोंहा मोनसे फिथाइ मोनदों आरो मोनबावगोन जों मिजिंथियो मोनबाय थागोन होननानै आरो जोङो बड'लेण्ड नांगौ बा बड'लेण्ड दाबिनायखौ जेब्लाबो बावगारनो नांखाया आरोना जोंनो नांखागौ बड'लेण्ड गैयाबालाय माहा जानो ना बे जोंनि मोन्थायखा जिहेतु आरो उन समावबो जोंखौ नुलांबाय थागोन नोंथांमोना मा होनो बड'लेण्ड सोमावसारनायावनो जा मानायावनो जा जों उनफिननानै थाया आरोना ओरैबायदि सिटुवेसन जानानै फैदों जों सिरि थाबा जानायानो नङा थेंक इउ स' माच गाइस आंजों लाइफआवहाय थाफानायनि थाखाय गाबोनहाय नोंथांमोना भिडिअखौ निस्सय नुगोन जुदि दायो जोङो थाबनो मोनहैयो दायो जोङो दतमाथिं थांगासिनो आरोना हरनि खैथा जाखो दायो टाइमा आंनियावनो घरि दङ खिन्थु चार्ज गैला 8:25 PM जाबाय ओमफ्राय जोंनाव हर थाफैदो आब' सिम्बारगाव अबेयावले प्रकाश बिथिं माबाय दतमा साथिंजाय आयौ थालांसै दे नोंसानाव थालां मारनोसै सिम्बारगाव बैयावबो दङ सिम्बारगाव बिराद दङ सिम्बारगावआव आलासियानो गैथारालै आंना क'क्राझाराव ना दंबायबायोसो नामा दा गाज्रिसो मोनलायलांगोन बावगारबाय आं सिम्बारगाव माबा खाथियावबो दं थिनालि खाथियावबो दङ उनाव लोगो मोनसिगोन नोंथांमोनखौ गाबोननि भिडिअ लोगो मोनगोन आरो गाबोनहाय आङो लेट जोंसार मुसाहारि बिथांनि न'आव थांनायावबो आङो लाइभ फैनानै नोंथांमोनजों रायलायनो नाजागोन आरो नोंथांमोनखौ लोगो मोनगोनखौ आसा खालामबाय जाय बिथांमोना आंखौ कल खालामदों बा प्रकाशखौ कल खालामदों थेंक इउ लाभ इउ स्टे सेफ गाइस बाय